नै लोगोफोर जोंना आदा नयन सिंगारा सफैना दंफैयो। आदा आंना इउटुब चेनेल दंमोन एसे बुंनानै हरदो दे। चेनेल नामा दैरुं अफिसियेल बयबो साबस्क्राइब खालामना हो फंबायनिखौ दिनै आं गसाइगाव कलेजाव दंफैयो आंनि कलेजाव दा बयबो सापर्ट खालाम फंबायखौ बयबो अननानै नोंथांमोननि फंबाय बा गावनि गंसे साननानै बयबो सापर्ट खालामना हो। नै लोगोफोर डेक'रेसनखौ नायदो फार्स्ट टाइम प्रग्राम जादों दे लोगोफोर अडिट'रियाम हलावहाय बाव प्रग्राम जानाया कलेज उइकएन्ड फार्स्ट जाबाय आरोना लोगोफोर। जोंनि सारफोरा बरायनानै गामसाफोरजों बरायनानै जों मोसानायखौ सोरबाफोर नुवाखैबा भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दं लोगोफोर थांनानै नायहैबानो
A few moments later. Dạ đó. Thằng đứa này.